खुलुमबाय लोगोफोर, नै जों बिथां डक्टर रमेन बर' सार बिथांनि आरजे नार्सिं हमाव जोङो मोसाहैदोंमोन। बिथांमोननि हांख्रायनायाव बिथांनि आरजे नार्सिं हमाव मोसाहैनानै बिथां डक्टर सारजों लोगोसे गोबां बेमारिफोरखौ एसे गोजोननाय होनो हादोंमोन। जों गामिनि गोबां आइजो माइनाव बिथांमोन ज' जानानै बिथांमोननि हांख्रायनायाव बिथांनि आरजे नार्सिं हमाव जोङो मोसाहैदोंमोन। लोगोफोर, नै जोंहा बिथां सारजों लोगोसे जोङो गासै माइनावफोरा बिथां सारजों खुलुमज्लायदों। लोगोफोर, जोङो नै नायदो बैसागोनि गोजोन हामलायनाय बावलायदों। लोगोफोर, जोङो मोसानो ओंखारबोलायबाय। जोंनो नै गासैबो गाजा गोमजा मोसानो ओंखारबोबायनो। दे नै जोंहा गासैबो ओंखारबोगासिनो दं। गामियाव बेरायनोसैलाय बैसागो बोथोरनि ना फंबाय? दे बैसागो बोथोरनि नै बिथिंजाय थांलायनोसै जोंहा जमा। औ, बिदिनो मानिनांगौ गाजा गोमजा न'। नै थांगासिनो दङ जों गासैबो। फैलायबाय जोंहा बैसागो मोसानो, न'खर न'खर बैसागो माइरं बिनो भाजि जानो। बैसागो बोथोरनि जों मोसानो रंजानो फैलायबाय। जों बोसोरफ्रोमबो बे नियमखौ जों गारा। बिदिनो मोसालायो बिहामजोफोरा बिखुनजोफोरजों गासैबो। आमार धुनु मुनु इलाहानो आय बोलक बायद' बोलक दखना पिन्धि। जों बे आब'मोननाव मोसाफैबाय। जोंनिया बेबायदिनो मोसायो। फट'नि पस्ट सोलिगासिनो दङ। बिदि फट' पस्ट लागासिनो दं आरो बिदि मोसागासिनो दङ। नै बिदिनो जाबाय। दे बरिया बिउटिफुल बिराद मोसानो गोरोंखा जाहा नै मोसागासिनो दं।
Oh. Dia tadi bersangka dan bisa pilih ya. Aku kira nanti nanti harus ketemu apa istilah itu. Macam mana kalau saya sudah hamil kasih ke pemuda, kemudian kita घर तो बोलेंगे मन तो बोलेंगे हाँ हाँ Jaya Pak Budai Besani. Jaya Pak Budai Besani. Jaya Bisak Dani. Jaya Bisak Dani. उठा पीछे आ जा उस तरफ से अच्छे से आता ही नहीं है